हेलो एवरीवान बयनिसिमबो मोनाबिलिनि आङो गोसो गोरबोयै आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय सिबिनाय जासिहरबाय। आङो नोंथांमोननो नैबेखौहाय मोनसे खोथा बुंनो नागिरदों, नोंथांमोननि सिगाङावहाय शेयार खालामनो नागिरदों आरोना। दानि जोंनि माखासे उन्दै उन्दै जाखांफुनाय माखासे गथ'फ्रा ओरैबायदि जादों बा ओरैबायदि माने बुंनानै जेबो बुंनो हाया आरोखि। बेनि सोमोन्दै आं मोनसे बुंनो नागिरदों, माने मैयासो जानानै थांनाय जोंनि नैबे गामि खाथियावनो ओरैबायदि गिदिर मोनसे जाथाय। बे जाथाया जाहैबाय जेला माने जोंनाव इयाव मंगलबार हाथाय जायो नालाय, दिनैहाय जाबाय बुधबार, दिनै जाबाय बुधबार, मैया मंगलबार, दाख्लै आरो दिनै जाबाय बृहस्पतिबार। बेयाव मा जाहैबाय जोंनाव हाथाय जायो नालाय, हाथायावबो जोंनाव माने मिमां हालामाव नोलोबारि हाथाय होनबाथाय माने मानसिफ्रा एसे बोरैबा माने सोरबो मिथियै गैया आरोखि। दिनैहाय दुर्गा फुजाखौहाय गोदो जरामफुराव जायोमोन, दायो नोलोबारियाव लोखि फुजा होनना बुंबा ओरैबायदि माने मा जायोथाय ओरैबायदि फेमास जाबाय, माने बिराद गोजान गोजाननिफ्राय फैयो आरोखि। बे बेलायैहाय जों उन्दैनिफ्रायनो फैनानै नैबे जोंनि नोलोबारि हाथाय होननाया बेयाव माने उइकलि हाथाय जायो। बे हाथायावहाय गोदोनिफ्राय दासिम नायोबा बिराद सोलायबाय। गोदोथ' बारा मोजां नङामोन, दायो नायबाथ' बिराद सोलायबाय। बे बेलायावहाय दाख्लै मंगलबार खालि जिथुनाखि जाथाय जाबाय, उन्दै उन्दै गथ'फोर खोब जागोन, माने बियो 10-12 बोसोरनि गथ'फोर आरोना। बिथांमोनहा माने हाथायाव थांनानै फैबाय, हाथायाव थांबाय, मोजाङै थांबाय, थिगासे फैनाय समाव मा जाहैबाय, माने गावनो गाव हारसिंनो बेलथाय फैबाय। अबस्थाया गथ'फोरनिया ओरैबायदि गाज्रि, मोजां नङा अबस्थाफ्रा आरोना। बेखौ नायोबा माने जोङो नैबेखौहाय आङो बेखायनो आं माने बे भिडिअखौ बानायनाया नैबे, जाहाथे माने जोंनि माखासे गारजेनफ्रा एसे साग्रिद जायो। खाफाला मोजां, जेनेबा गावनो सालायबाय, गावनो हारसिं बेलथायहैबाय। जुदि सोरबा गथ'खौ बा सोरखौबा जुदि सौख्लायै जुदि लाङोमोनब्ला बेनि दायनिगिरिया सोर जागौमोन, नङा होमबा? जोंनि मानसिफोरा बारा माने गुरुबथ' लाया। जेला माने जाथाया जायो अब्लासो गावखौनो माने मा खालामगोन मा मागोन बिराद माने प्रब्लेमाव जायो। दाख्लैनि जिथुनाखि मंगलबारनि जाथाय, बेसोर गथ' सानैया थांबाय, थांनायावबो जाबायदि स्पिडै थांदों, फैनायावबो बारा थिगैनोमोन, मोजाङैनो फैदोंमोन बा स्पिडैनो फैदों बिथांमोनहा। थेवब्लाबो आं नैबेखौ मोजां बुंबाय बिनि थाखायनो, माने रावखौबो सौदावालासिनो हारसिं बेलथायबाय। हारसिं बेलथायनायखाय दाया एसेग्राम जायासै। आरो खोनानो मोन्दों माने बाइकआबो मालायनिमोन। आरो बोरै सालायखो ना बेसेबां रोंगौमोन रोङा बेखौ मिथिला। आरो बे समावथ' हाथायनि समावथ' थांलाय फैलाय बिराद मानसि जायो। बे बेलायाव बिथांमोना रावखौबो सौवासै, बिराद मोजांनि बाथ्रा आरोखि। जुदि मालायखौ सौख्लायोमोनब्ला बिथांमोननि गारजेना आरो बाइक मालिकआबो बिराद गाज्रियाव फसिगौमोन, जुदि केस होलायनाय जायोब्ला। ओरैबायदि स्पिडआव सालायदों, माने गावसोरनो ब्रेक फेल जादों खोमा, बा माबा मोनसे ब्रेकफोरखौ हमफ्लांदों खोमा आन्दासाव, ओरैबायदि आरो। बेखौथ' जोंथ' मिथिला। थेवब्लाबो ओंखायनो आं नैबेखौ खावलायबाय, जोंनि माखासे आङो दायो नुदों दै, नैबे जोंनि मिमां हालामावबो माखासे आं नुदों, माने स्कुलाव थांनायानो जा बा अबेबायावनो थांनायानो जा, माने गावनि उन्दै उन्दै गथ'फोरखौहाय माने स्वयं माने 18 बोसोर जायैनि गाहायनि गथ'फोरखौनो माने बिसोर मा खालामो, स्कुलाव थांनायाव बाइकखौ आगार हरो। बिथांमोनाव माखासे कन्ट्रल खालामनो हानाय माबायानो जायाखै। जाहाथे आरो बिथांमोनहा बिसोरो जेनेबा बैफोरबायदि बैसोनिया मटर सालायनाय बा गारि सालायनायनि खुनु लाइसेन्सबो मोना बा खुनु पारमिसनबो होआ। जेला जाथाया जागोन अब्लासो जोंनि माखासे गारजेनफ्रा भुगिगोन आरोखि। बेनिखायनो आङो नैबे भिडिअखौ बानायबाय, माने बानाया सानदोंमोन आङो, थेवब्लाबो आं माने फंनैसो बाथ्राखौ नैबेखौनो बुंनो होना फैबाय आरोना। जोंनि माखासे गारजेनफ्रा बैफोरबायदिनिफ्राय एसे गोजानाव था। आरो आं सोरखौबा नुदों, माने सोरबा माने एसेबां उन्दै उन्दै गथ'फोरखौनो माने गारिखौ बा स्कुटिफोरखौ फोरोङो, नङा होमबा? जेला रोंबाय, बिथांमोनाथ' बिराद गुदुं नालाय देहा मोदोमफ्रा। जेला रोंनाय लोगो लोगो बिसोर मा जाहैबाय, आं आमुगाव थांनोसै, आमुगाव थांनायावनो हाथायाव थांनायावनो अबेबा माबा लायनो थांनायावनो ओरैबायदि सालायलांगोन ना, बिसोरनाव माखासे कन्ट्रल होननायानो जायाखै, बा बिसोर जेबोखौनो मिथिया। बिसोरनाव गिनाय गैया, बिसोरनाव मा बुस्थु, बिसोरनाव माखासे साननो हानाय खुनु माबायानो फैया। बेफोरबायदिखौहायनो माने बिसोरो थांनाय फैनाय गारि सालायनो होयो बा स्कुटि सालायनो होयो। थिगासे जेबो जायाखै,
रावबो दासिमबो खिन्थु जेला जागोन अब्लासो माने गार्जेनफ्रा बुजिगोन आरो बेनिखायनो आं नैबेखौनो खावलायदों बयखौबो जाहाथे जोंनि माखासे मानसिफ्रा बेफोरबायदि बेलायाव दा गोग्लैथों आरो मैया दाख्लैनि जिथुनाखिनि जाथाय बे जाथायाथ' ओरैबायदि आयौ गिख्रंथाव माने आङो नुनानै ओरैबायदि गिख्रंथाव मोनबाय माने गोसोआव ओरैबायदि गाज्रि मोनबाय थेवब्लाबो जुदि मालायखौ सौवासै आरोना मालायखौ जुदि सौख्लायलांनायमोनब्ला केसा ओरैबायदि गिदिर जागौमोन ओंखायनो आं बयखौबो खावलायनाय आरोना जोंनि माखासे गार्जेनफ्रा एसे मोजाङै थाल लादो आरो जिथुनाखि गथ'फोरनि दायो बाइक सालायनाय माबायदि स्टाइलाव सालायो बयबो मिथिखायो न'आवसो ओरैबायदि मोजां थायो खिन्थु बाहेराव फैयोबा रावखौबो गेदेर उन्दै रावखौबो मिथिया माने नों सोर बा सोरबाया गेदेर दं ना उन्दै दं माने जानायखौथ' बुंजाखाला ओरैबायदि जाफुंगोन लोंफुंगोन सोबफुंगोन माखासे बाथ्राफोरनि रायलायनाय रावफ्रा माबायदि गाज्रियाव रायलायो माने खाथिफ्राव थायोबा माने एखेबारे खोनासंथावा जायो आरोखि ओंखायनो जोङो मा जाहैबाय अबेबा जायगायावहाय जों माने हाबनानै थाजाया बा खाथियावनो थाजाया बेफोरबायदि जायो आरोखि गाव गावनो लाजिनानैसो जों अबेबा साइडआव थानांगौ गोनां बायदि जायो बेनिखायनो आं नैबे भिडिअखौ बानायनाय जाबाय आरोखि ना दुखु नांनानै बे भिडिअखौ बानायबाय जाहाथे जोंनि माखासे गार्जेनफ्राबो बैफोरनि बेलायाव एसे सांग्रां जायो आरोना आरो नोंथांमोना जुदि सोरबाफ्रा गाज्रि मोननो हागौ जुदि गाज्रि मोनो मोजां मोनो आं जेबो मिथिला नोंथांमोना जुदि माबायदि सानो मोजां मोनो ना गाज्रि मोनो नोंथांमोनासो मिथिगोन नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक आरो शेयार खालामना हरदो होमबा आं दिनै भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'बाय